गाइस बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। स' गाइस नै जोंनि बिबार बारिया मा मडेलनि बिबार बेयो नायदो। नै बेबो मोनसे बिफां बिबार बारो बेबो नायदो। नै बेखौ नायदो नै माबायदि बिबार फिसा फिसा मोजां बारथारो। नैबे बिबारखौथ' मिथिखाबाय। नै नैबे गय देद्रे गाइस नायदो। जोबजासे नाय इउटुबखौ आरो साबस्क्राइब खालाम बयबो। नै जोंनाव मा मैगं दं सिब्रु। नै गाइस नैबेखौ नुफेरगोना नुफेराखै नोंसोरो? रोदाखौ जायो नोगोर मोनामो। माइसुन्द्रि होनो बेखौ माइसुन्द्रि। बेखौबा मा होनो? खमला बिफां गाइस खमला बिफां। नै नायदो थायो थाइनायालाय बुखायो। नै बेखौ नायदो बिफांखौ थाइजौआ बेसेबां थायदों। बिफाङा गाहायहायसो थाइदों थाइनाया ग्रौ ग्रौ। गय फुलि बागान जोंनि नायदो गाइस। नै गाइस बेयो ओंख्रि संनानै जाग्रा गिदिर गिदिर थाइग्रा बानलु बिफां। नै गाइस बेयो जलखिया नै नायदो किंसिलि। सबाय बिमा बागान नै बानलुआ मेरला थायनाय दं नै जाख'नोसो हाला। गाइस मा मडेलनि बानलु नायनो नै बेबो आलदा थायगासिनो दं नै फिसा फिसा। फान्थाव बिफां नै गाइस नैबे आं जुमदुवारनिफ्राय लाबोफानाय माबायदि बिबारा नायदो। दाउ फेन्दाबो दं जोंनाव नै दा हाग्रा रज'जोब्बाय उनाव रज'फिनसिगोन। नोरसिं खान्थाल नै गाइस बेखौ मा होनो दे? बेखौ गगन्द होनो। आथिं सानाय आथिं नानाय बिदियाव नायो थाव होनानै नायो अराव हांनानै। जोग्लावरि नायलांबाय थादो गाइस बयबो साबस्क्राइब खालाम प्रेस दा बेल आइकन। थाइजौआव नायदो गाइस नैबे आलदा बिफां बारा गोजौ नङा बिफाङा नै गाहायसो। गोमोन जायो हारसिं सिरिबाय थायो गोदैथार। सुमफ्राम बिफां सुमफ्राम नोगोर जाहोखायो बिफां जानो। नैबे मा बिफां दे नै मानसिफ्रा बेखौ गायोब्ला मालदार जायो मायो होनलाबायो आसरित। खान्थाला नायदो नै आलदा बिफांनि। नैबेखौ मा होनो दे? नैबेखौ अन्थाइ बाजाब होनो अन्थाइ बाजाब। गायनानै लाफैदों आं दारमासिनि लायनांगौ हाग्रायावसो लायनांगौ बेखायनो खाथियाव मोननायनि। बिराद गायनानै दोनबाय आं हौवैबो दं दस्रा दस्रा। नैबे दावदै फुल गुवारथार। नै नायदो बेरा फुल बेरा। नै गाइस जोगोनार बिफां। नै बानलु बागान आरोबाव नै गथा जाथसो गथा जाथ लावथुब मोसौ गलि। मासेल'मोन जोंना मेरला एरबाय मोसौआ। नैबे उरावद बिफां। नै गाइस आं खोन्थानि नैबे खुमब्रा दासो रज'हांदों खुमब्रा बागान। दाना नायदो नै भिन्दि बिफां। फिथाइयानो थाइसेबो गैला मैया फायखारिनो हरजोबदों। नायदो भिन्दि बिफां बिबार बारगासिनो नै भिन्दिया बिबार बारगासिनो दं। आद्रा दं फिथाइया नै आरो बानलुआ बेयाव दं। खख्लिं बिफांना मा जाखो नायदो गाइस। बे मैथा बांगाल बे मैथा गोजा गाजर दं हालदै नै थास'खौबो गायदों एसे जासाबनो आन्था। नायदो गाइस। गुड मर्निं गाइस। स' गाइस बयबो अननानै जोबजासे नाय आरो प्रेस दा बेल आइकन। स' बेनोसै साबस्क्राइब दा इउटुब चेनेल। स' बेनोसै गाइस। स' दोनथ'नाय जासिगोन। खायला बिफांबो दङ खायला बिफां फिथाइया बोरै नुदोंमोन आं। बानलु नायदो मैगंफुरि गामि बे जोंनि बोरमा बियो फिसा फिसा जै जाबाथाय जाबाय सिरियाल जालांखायो। मैगंफुरि गामि बियो गाइस बैखौ नुहुरबायना बियो मडेल हस्पिटाल कारिगाव मैगंफुरि। बे बिफांखौ मा होनोथाय जि मोजां जौवो। नै गाइस देग्लाय बोसोराव मोननाय आलुआ बे आलु आरो देखायबावनाय आं आलु नायनो जाख'नो हाया। दाउ गग्रायावसो दोनदों नै साइकेलबो दं बाइकबो दोनो बेयावनो। नैबे थालिर बिफाङा माबायदि मिथिबाव आंनि नामा जाहाजि। स' गोलाव गोलाव थायो गोथाङावनो मोनो गोथाङैबो जाजायो गोथांद्रायाव जाजाया आरो एसे गोथाव जायो। नै बेबो आलदा बिफां नै थाइजौआ जाख'नो हाया थाइजौआ गाहायसो नै
स' गाइस बेनोसै हेल' गाइस बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय स' गाइस अननानै साबस्क्राइब खालामदो एन्ड प्रेस दा बेल आइकन स' लाइक शेयार बेनोसै जोबजासिम नाय